जोंनियाव पार्किं खालामबाय आरोना ओमफ्राय जों दायो थांसै हाजोआव नायलांदो नै गावबागाव पार्किं खालामना दोनजोब्बाय बेबो हाग्रा गुदुआवसो नायदो नै रनसायगोआ कौन है ये लोग कहाँ से आते हैं आरो नैथिं नै गासैबो दंजोबो बेथिं नै रोदामोनबो दङ गासिबो नैथिं आरो नै गलाब मिल बेथिं नाय आय' जायगाफोरा भेरि बिउटिफुल तामाम हिटखालै जायगाबा बेरायनो हायदों जोङो दायो हेलो एवरीवन वेलकम टू बैक माय चैनल दिस इज फ्रीडम कलेक्शन जों दायो माने एकदमबारे हाजोआव फैदों आरोना बेलागुरनि औवा दाननो हायदों मागोनि बेलागुरनि औवा दाननो हायदों आरोना जों माने एकदमबारे अरुणाचल बर्डाराव सफैबाय दायो नै जोङो माने औवा दाननो फैबाय आरोना माने अरुणाचलाव जोङो हाजोनि माबाखौ खावनो हायदों आरोना मा होनगोन औवाखौ खावनो हायदों दायो नै जोङो इथिं हाबगोन आरोना नै इथिं हाबगोन माने इथिं जिबौफोरबो लोगो मोननो हागौ बा मैफोरबो लोगो मोननो हागौ मैदेरबो लोगो मोननो हागौ माने मैदेराथ' दंखायो मैदेर माबाफोरा दंखायो आरोना नै मैदेर खि नै बेयाव जों सेखा लाखाबाय नै बेयाव जोङो 10 जनसो हायदों आरोना ओमफ्राय बाइकखौ जोङो बैखिनियाव गारबोबाय बाइकखौ जों ना हमग्राफोर दङ आरोना बाय थांबाय थानोसै नै औवा दाननायखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना माबायदि नैबे अरुणाचलनि हाजो बेयाव माने गोदान पिकनिक स्पट खुलिनो थाखाय जोङो रेडि खालामगासिनो आरोना पिकनिक स्पट खुलिगोन बेयाव बे रौता दै होनो आरोना बेखौ ओमफ्राय जोङो ओरै हाजोथिं थांगासिनो नायलांबाय था एकदम कफाफाथिं हायबाय आरोना जोङो एकदमबारे भुट थाथावना जायगाखा बिथिं नायनानै नै बेखौ मा नाला होनोमोनलाय खांख्राइ नालायाव माने बिराद खांख्राइ मोनो आरो दा बेफोर अन्थाइ नुनायखिनि अन्थाइखौ माने बोखांनानै नायोबानो बेयाव जोङो माबा खांख्राइफोर मोनलांगोन आरो दायो जों माने दा बोखांथ'वा खोनादोंना नैथिं जों थांगासिनो बे नोंनि हाबानि बन औ जागोन दे जियानो जा जोंबो दायो बन नागिरखादों आयौ खमसे खम जोङो दायो मैदेरजों दा लोगो मोननांगौ आरोना ओमफ्राय औवाया माथिं गोदानगोन दं नै माने बिथाङा जोंना औवा दिन्थिगोन आरोना जोङो दानगोन ओमफ्राय सिं हाबलांबाय जोंना औवाखौ नायनो आयौ देन्जार लामालै बिथिं थाबायनांगौआबो मामुलि खोथा नङा नै गाखोफेराखैमोन आं माने हाजोआव इदियाव चुप कर रहा है ये चिसी कर रहा है बेसेबा गोजौ हायबाय दायो जों गामिनि न'खौ नुसिगोन नै दायो गाइस नै आं दायो औवा दाननोसै आरोना नै माहा दाननांगौ औवाखौ नोंथांमोना औवा दानफेराखैबा आंखौ नायना लाबानो जाबाय हाजोनि औवाखौ मादि दानबा मोजां जायो हाजोनि औवा दाननो बिराद खस्थ' जायो नोंसोर नायनो हागोन नै दायो फिथा हासुंबो लागोन फिथा हासुं जानायनिबो औवा लागोन दायो बिराद खस्थ'बो नांदों नै दायो जोंहा खुदैदों गेसावा नायलांदो लोगोफोर गासिबो आयौलै Ausile. Jadi saya mbak. Menjaga saling baik sonok lama. Kaideng naik sana gerger menbodeng menai hasil. Nah, जोंनि सेंग्राफोरनि गेजेराव बिनि खोथा मानियाबानो जों बुजायो. बिनि खोथा मानिनांगौ गामिनि दन बियो.
गोसोनि जेखाइजों ना गुरदोंमोन आं बिलोआव रंजानाय महराव बारग'नाय हाय रे हाय माना बेलाय गांजेमा सिंखावरिसो जेखाइयाव गाखोबाय गांजेमा सिंखावरिसो जेखाइयाव गाखोबाय गोसोनि जेखाइजों ना गुरदोंमोन आं बिलोआव रंजानाय महराव बारग'नाय हाय रे हाय माना बेलाय गांजेमा सिंखावरिसो जेखाइयाव गाखोबाय जाया माथो आदार माब्लाबा जानांगौ सिगि जाखानाय सिगाङाव सोरजोंबा थगाय जाखानाय बै बिलोनि नाया माथो सियानथार जाया माथो आदार माब्लाबा जानांगौ सिगि जाखानाय सिगाङाव सोरजोंबा थगाय जाखानाय गोसोनि जेखाइजों ना गुरदोंमोन आं बिलोआव रंजानाय महराव बारग'नाय हाय रे हाय माना बेलाय गांजेमा सिंखावरिसो जेखाइयाव